थारैनो जोंनि आइजो माहारिफ्रा मा जालांगासिनो दङ दिने दिने जोंनि आइजो माहारिफ्रा मा जालांगासिनो दङ मा जोंनि आइजो माहारिया थारैनो खायफा खायफा आइजो माहारिया जोंनि आइजो माहारिया फरायनाय लिरनाय होनबाथाय गाज्रि मोनो नामा फरायनाय लिरनाय होनबाथाय जोंनि आइजो माहारि माखासे आइजो माहारिया बिराद गाज्रि मोनो नामा मा फरायनाय लिरनाया जोंनि आइजो माहारिफोरनि थाखाय गाज्रि नामा आरो जोंनि बर' समाजाव जोंनि बर' समाजाव जोंनि आइजो माहारिनि थाखाय थारैनो बे मबाइल होननाय बुस्थुआ जोंनि आइजो माहारिफोरनि थाखाय गाज्रि नामा हा बे मबाइल ओंखारनानैसो जोंनि आइजो माहारिया गाज्रि जादों नामा मबाइल ओंखारोबा जोंनि आइजो माहारिया गाज्रि नङामोन नामा मबाइल ओंखारनाय समाव जोंनि आइजो माहारिनि उन्दै उन्दै गथ' माखासेफ्रा गथ'फ्रा उन्दै उन्दैयावनो खारसनलाबायनानै हाबा जानाय सोरबा सोरबा खारफालाबायनाय मबाइल ओंखारनासो बेबायदि जामारदों नामा हेल' लोगोफोर गिबि गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो मोजां मोननाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जिसासनि अननायाव आल्लाहनि अननायाव भगबाननि अननायाव आंबो इसोरनि अननायावनो जेने थेने थांनानै दं आंबो दा आंनि दिनै रायलायनाय खोन्थायानो जाबाय खोन्थाफोरखौ फार्स्टआवनो खायफा खायफा मानसिया गाज्रि मोनगोन जानो हागौ हा आं मा बुंदों फार्स्टआवनो थारमाने बे दिने दिने जोंनि आइजो माहारिफ्रा मा जालांमारगासिनो दङ थारैनो नोंथांमोना रुबबो नुगासिनो दं गावनि मेगनजों नुगासिनो दङ जोंनि समाजाव सोलिगासिनो दं बेफोरबायदिया जिबायदिया सोलिनाङा जोंनि समाजाव जेबायदिखौ जों समाजाव नुनो नाङा नाथाय बेफोरबायदिखौ नुयो नाथाय मा बुंनो मानसिनि जिउ मानसिनि आखल मालाबा बिदिनो मा जायो स्लिप जायो जाहैबाय हा जेरै आथिङा स्लिप जायो फिस्लायो थिग बेबायदिनो आखलाबो मालाबा स्लिप जायो फिस्लायो होनना बुंजायो आरोना नाथाय थारैनो जों मा मावमारगासिनो दं बेफोरबायदिनि सायाव आरो जों थारैनो मा मावमारनांगौ जोंनि मानसिया आं नुबाय थानो मोनो उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जालाबायगासिनो दङ गोरोन्थिया सोरनि फार्स्टनो गोरोन्थिया सोरनि बुंना थांगोन जोङो दा बेखौ फार्स्ट गोरोन्थिया जाबाय जोंनि पेरेन्ट्सफोरनि आं फार्स्टनो आइजो माहारिखौ बुंगोन जोंनि हौवाफोरनाबो गोबां गोरोन्थि दङ बेखौ आंबो मिथियो थारमाने आंबो सासे हौवा बेखायनो आंनाबो मोनसे साननाय दङ आंहाबो बेयाव साननो हानाय मोनसे बिबेक दङ हा थारैनो आं दा सावरायगोन दा बांद्रायनिफ्राय बांद्राय बदनामा जोंनि आइजो माहारिफोरनि जागासिनो दङ नालाय बेखायनो आं दिनै आइजो माहारिनि सायाव आं सावरायनो सानगोन आरोना नुगासिनो दं नोंथांमोना समाजाव दिने दिने उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जालाबायगासिनो दङ जिबायदि बैसोआव हाबा जानाङा जिबायदि बैसोआव बिसोरबादिया गावनि सोलोंथाइ लानांगौ रोंगौथि लानांगौ गियान आहरन खालामनांगौ इडुकेसन नलेज माबा खालामनांगौ ग्रहन खालामनांगौ नाथाय बेफोरखौ दोनथ'नानै उन्दै उन्दै बैसोआव हाबा जालाबायगासिनो दङ मेगनजों नुगासिनो दङ नाथाय बेफोर मानि थाखाय जानो मोन्दों आरो बोरै जादों नोंथांमोना गोरोन्थिखौ सोरनि सानो आं सानो फार्स्टनो गोरोन्थिया जाबाय जोंनि पेरेन्ट्सफोरनि जा बिमा बिफाफोरनि हा बे जायनोखि फिसाजाया माने आंनि फिसाजा सोरनिबा फिसाजा आं सोरखौबा नाम मेनसन होननानै बुंनो थाङा जायनोखि फिसाजाया हा फार्स्टनो गोरोन्थिया जेब्ला आंनि फिसाया मावदोंबा बे गोरोन्थिया आंनि जा होननानै आं सानना लानांगोन आं सोरखौबा सासेखौ बुंबा जानाय नङा जोंनि फिसाजोआ जोंनि फिसाफ्रा बा आंनि फिसाजोआ जेनेबा उन्दै बैसोआवनो जिबायदि गोरोन्थिखौ मावनो नाङा जेनेबा मावफ्लांबाय मानसिनि माबा जिउ माला समाव मा जायो बेखौ जों रावबो बुंनो हाया आरो इफोरबायदि बैसोआव थारमाने इफोरबायदिनो गथ'नि थारमाने साननाय हनाया एसे खम जायो आरो बेफोरबायदिनि सायाव थारमाने लुबैनाया बांसिन जायो मिनिमाम स्टार्टिं हिन्जाव मानसिनि हमनो थाङोबा जोङो 15निफ्राय हमनानै 15निफ्राय नङा 14निफ्रायनो स्टार्ट जायो 14 माने 14 बोसोरनिफ्रायनो स्टार्ट जायो बेफोरबायदिया हिन्जाव मानसिया थारमाने हिन्जाव मानसिनि साननाया थारमाने 14 बोसोर बैसोनिफ्रायनो हाबा जानो गोसो जायो माने शारिरिक सम्बन्ध खालायनो थारमाने शारिरिक देहानि सोलेरनि सोमोन्दो खालायनो थाखाय बिसोरना गोसो जायो बेफोरखौ मोजां मोनो होनना बुङा बेफोरो जाबाय बैसोनि थारमाने जेरै बैसोआ माने मानसिनि एनार्जि लेभेला ग्र' जायो थिग बेफोरबायदिनो जोंनि बे एनार्जि लेभेलाबो बारायलांबाय थायो आरो मानसिनि थारमाने देहानि माबा गांनाय उखैनाय जेनेबा जोङो सोरजोंबा सोलेरनि सोमोन्दो लाखिनो गोसो जानाय बेफोरबायदिया 13निफ्राय स्टार्ट जायो हिन्जाव मानसिफोरना बेखौ जों फ्रायानो मिथिगौ खोमा बिमा बिफाफ्राबो मिथिगौ मोजाङैनो मिथिगौ नाथाय बेयाव जुदि मालाबा सोरजोंबा देहानि सोमोन्दो लाखिनाय जाबाय मोजां मोनलायनाय जों मोजां मोनलायनानै नाम होयो जेनेबा मोजां मोनलायनाय होननानै जों नाम होयो नाथाय एक्सुवेलि जों मोजां मोनलायनाय होनना बुङा बेफोरखौ मोजां मोनलायनाय होननानै बुङा होमबा जों साननानै लाय बेफोरबायदि बैसोआव जेनेबा गोरोन्थि मावबाय
नाथाय बेफोरबायदि गोरोन्थिखौ जोङो बुजायनानै लाखियागारानो सोरजोंबा थाबनो हाबा हरनो नागिरनाय मा होनो मिटिं खालायनानै जबरदस्ति खालामनानै हाबा हरनो नागिरनाय ससाइटिनि मानसिफोरा समाजनि मानसिफोरा उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा होनो नागिरनाय थारमाने बेफोरबायदि गोरोन्थि मावोबो आरोना नाथाय जों बेफोरखौ मावालासिनो बे गथ'आ गोरोन्थि मावबाय समाजनि नियम निति मथे माबायदि खालायनांगौ जेनेबा जोङो बेफोरखौ बुजाय बराय लाखिनानै जों आइनि पद्धतियै बिसोरखौ मोजाङै बुजाय बराय लाखिनानै जों बेखौ इडुकेसनफोरलाय जों फोरोंलाय बिनो रोंगौथि होलाय बिनो शिक्षा होलाय जोङो हा शिक्षा होयोबा जोङो मा होनो 16 बोसोर बैसोआव मेट्रिक पास खालायगोन 18 बोसोर बैसोआव हायार सेकेन्डारि कमप्लिट खालायगोन ओमफ्राय 21 बोसोर बैसोआव 18 बोसोराव मा कमप्लिट खालायगोन हायार सेकेन्डारि कमप्लिट खालायगोन माने यानि पिअ कमप्लिट खालायगोन ओमफ्राय 21 बोसोराव बियो मा खालायगोन मा होनो बेखौ ग्रेजुएसन कमप्लिट खालायगोन ओमफ्राय 23 बोसोर बैसोआव बियो मास्टार डिग्री कमप्लिट खालायगोन मास्टार डिग्री कमप्लिट खालायबा 23 24 बोसोर जेनेबा मास्टार डिग्री कमप्लिट खालायबा बेसेबां गिदिर जायो बुंनो थाङोबाथ' उन्दै होनना बुंजायो बेलेग हारिनि मानसिफोरा बेफोरबायदिखौ उन्दै जुवाखालि जन्म हुआ होनना बुङो कल परसों पैदा हुआ है यार होनना बुंगोन मिथिबाय नाथाय जोंनि मानसिफोरा मा सानो बेफोरखौ सानालासिनो शिक्षा होआलासिनो थाबैनो संसाराव सोनो नागिरबाय सानस'नो हाया बुजिस'नो हाया न'खरनि किसुमान माबाफोरखौ जिम्मेदारिखौ मिथिया मावनो दांनायखौ मिथिया होमबा बेफोरबायदि गथ'नि संसारा बोरै जागोन निस्सय संसारा बायनानै थांगोन ओमफ्राय फिसाया गाज्रि होननानै न'खरा गाज्रि होननानै आरो गुबुन हौवाजों हाबा जाहैलायसिगोन नै बेफोरबायदि कन्डिशनाव जोंनि समाजाव बेफोरबायदिखौ जोङो नुनो मोनो मोनसे गोरोन्थिखौ जों मानसिखौ सुद्रायनानै होलाय बे जेनेबा दिनै माबा मोनसे बे जेनेबा गोरोन्थि मावबाय जों सुद्रायनानै होनि मोजाङाव लाबोनि बिसोरखौ नाथाय बेफोरखौ लाबोलासिनो जोङो आरो बेखौ मा होनो आरो गाब्र' होयो हा हान्थुसे दैयाव हान्थुसे हाब्रुआव गाब्र'नायखौ जोङो गोदनासे हाब्रुआव जों फबनानै होयो जोंनि समाजनि मानसिया बा जोंनि न'खरनि मानसिया नाथाय बेखौ जोङो हान्थुसे हाब्रुआव गाब्र'नायावनो जोंखौ बोखांसो नांगौमोन नाथाय जोङो गोदनासे हाब्रुआव जों बेखौ नारसिननानै होदों बेफोरबायदिखायनो जोंनि समाजाव बेफोरबायदि कन्डिशना जाबाय थायो आरो जों नुबाय थानो मोनो ओमफ्राय सेकेन्ड खोथाया जाबाय जों मबाइलनि थाखाय होनना बुङो मबाइलनि थाखाय होनना बुङोना जोंनि मानसिफोरा मबाइलनि थाखाय हिन्जाव मानसिफोरा गाज्रि जाबाय हौवा मानसिफोरा गाज्रि जाबाय गथ'फ्रा गाज्रि जाबाय होनना बुङो आरो साइन्टिस्ट बानायनाय प्रत्येकटु प्रडाक्ट बा प्रत्येकटु मेसिनानो मोनसेबो गाज्रि नङा बेफोरखौ प्रमाणित खालामनानैसो बेफोर प्रत्येकटु बुस्थुखौनो मोनसे प्रमाणित खालामनानै बेखौ जि साइन्टिस्टआनो बानाया मानो बेखौ बियो प्रमाण होनो हानांगोन दे बेफोरबायदि बुस्थुआ बेफोरबायदि खामानियाव सोलियो आरो मानसिनि थाखाय ओरैबायदि सहाय जायो मानसिनि थाखाय माने बुहुत हेल्पफुल होननानै जोङो बेखौ बुंजायो आरोना हेल्प माने मानसिनि थाखाय बिराद गोनांथार बेफोरबायदि बुस्थुआ साइन्टिस्टआ मा बानायदों मा बानायाखै जुदि मबाइल बानायनाया जुदि मबाइला जुदि गाज्रिबा होमबा जोङो दा बुंनांगोन मबाइल लाग्रा जुदि गाज्रिबा मबाइल लानानै जुदि गाज्रि जादोंबा जोङो फार्स्टनो हमबा जोङो आबादनिफ्राय हमनांगोन जोङो आबादनिफ्राय जों आबाद मावो जों आबादखौ गोदो जों मा खालायोमोन जों उन्दै समाव मा खालायोमोन जों हालेवनानै जों आबाद मावोमोन मोसौ माने जरायनानै नांगोलजों दंफांनि नांगोलजों एवनानै जोङो आबाद मावोमोन नाथाय दानि आबादारिफोरा 26 मानसिया नांगोलजों हालेवनानै आबाद मावो 100 जननि बिथोराव साबाल' मोनगोन नोङो नाथाय 100 जननि बिथोराव 95 जनानो ट्रेक्टरजों हालेवनानै आबाद मावो ट्रेक्टरखौ बानायदों सोर साइन्टिस्टआ बानायदों होमबा बे ट्रेक्टराबो गाज्रि जानांगौमोन नंगौना नङा गोदोनि मानसिया हालेवोमोन दानि मानसिया हालेवा ट्रेक्टरजों हालेवहोयो सुबिदाया जागोन ना जायाखै ट्रेक्टरजों हालेवनाय जों 10 दिननि खामानिया जों सानसेयावनो जादों ट्रेक्टरजों हालेवनाय लगे जादों नंगौना नङा होमबा जुदि मबाइला गाज्रिबा ट्रेक्टराबो गाज्रि जानांगौमोन होमबा जों ट्रेक्टरजोंबो हालेवनाङामोन होमबा जोङो जुदि मबाइला गाज्रिबा जोंना कम्पिउटाराबो गाज्रि जानांगौमोन दिनै कम्पिउटारजों दिनै मा बुस्थु खालाय मा मावनो हायो मा मावनो हाया दिनै कम्पिउटार नङाबानो जों मोनसे बुस्थु मेसिन बानायनो हाया कम्पिउटार नङाबानो जोङो जेखौबो जोङो मावनो हाया जायो होमबा कम्पिउटाराबो गाज्रि जानांगौमोन गोदोआथ' कम्पिउटार गैयामोन फ्राय खमानोमोन कम्पिउटार ओंखारनाय लोगो लोगो बिभिन्न बुस्थु तैयारि जागासिनो दङ थाबैनो सफ्टवेयारनि माबायाव सफ्टवेयार इन्जिनियारफोरनि मा होनो सफ्टवेयार इन्जिनियारफोरनि नलेजनि थाखाय बेसेबां थाबनो मेसिन जोंनि गेजेराव प्रडिउस जागासिनो दङ ओंखारगासिनो दङ सृष्टि जागासिनो दङ बरनगासिनो दं साइन्टिस्टफोरा होमबा बेफोरबायदिबो गाज्रि जानांगौमोन बा जोंदि सिकित्सा खालामनाय डाक्टारफोरजों आगोलनि जुगाव कम्पिउटार गैयामोन कम्पिउटार ओंखारनाय लोगो लोगो दानि अपारेशना कम्पिउटारजोंनो जायो होमबा बै गोदोनि मानसियाथ' एकदम आखाइजों खालायोमोन केसिजों हानानै अपारेशन खालायोमोन होमबा दा कम्पिउटारजों खालायो होमबा
मा बेफोरबादिबो गाज्रिमोन गोदोनि बादिनो खालायनांगौमोन नंगौना नङा हा बुंनो थाङोबा ओमफ्राय आं फैसिगोन मबाइलाव आरो बहुत खोथा दंबावोमोन आं बुंनो थाखाय आं ट्रेक्टरनिफ्राय हमदों होनबाय आरोना मानो होनबा जोङो गाहायनिफ्राय बुंबासो जों खोथाफोरखौ मिथिगोन नालाय जों रोङै मानसियाबो हमबासो हमनो हागोन हा ओमफ्राय दा आं फैबाय मबाइलाव हा मबाइलखौ जों साइन्टिस्टआ मानो थाखाय बानायदों आं दिनै दङ एखमबाबो 1000 किल'मिटार गोजानाव आं 1000 किल'मिटार गोजानाव आं दङ आं दिनै न'खरनि मानसिजों रुबुरु मोखांजों मोखां बोरै नायलायनो हागोन नुगोन नामा नुवा गोदोनि दिनाव नुयोमोन नामा गोदोनि दिनाव सिटि दंमोन सिटि मोनसेया फैनो थाखाय बेसेबां गोबाव लायोमोन न'खरनि मानसिया नेयै थायोमोन दानाथ' बिदि नांला हा दाना सिटि हरनोबो दाना सिटिनि खुनु दरखारानो गैला डाइरेक्ट SMS खालायबानो जाबाय मबाइलनि गेजेरै इमेल खालायबानो जाबाय हा बा WhatsApp दङ जिखुनु ससियेल मिडिया प्लेटफर्म दङ बेफोरनि गेजेरजों हायो साइन्टिस्टआ नोंनि फिसाया गाज्रि जाथों होननानै साइन्टिस्टआ मालाबाबो बरनाखै बे मेसिन होननाय बुस्थुआ मेसिननि कन्डिशनखौ जेरै बानायदों जेनेबा मबाइलनि कन्डिशनखौ साइन्टिस्टआ जेरै बानायदों बेफोरबायदि इउज खालायबा बेबायदि मेसिना बिदि सोलियो मबाइल होननाय बायदि बुस्थुआ मोनसे मेसिनसो हा बे मेसिनखौ नोङो मेसिननि कन्डिशन मथे सालायोबा बेफोरबायदिनो सोलिगोन बियो बेखौ गाज्रि जानो थाखाय बानायाखै मबाइलखौ नाथाय जों बायदि मानसिया मिस इउज खालायगासिनो दङ बे मिस इउज खालायनायखौ जोङो न'खरनि मानसिया हमथानो हानांगोन रोंनांगोन जोङो बेखौ जों ओरैनो फिसानो मबाइल नांगौ होनबाल' जाया मबाइलखौ नांगौ बयनोबो नांगौ दानि जुगाव मबाइल नङाबा बोरै जानो दिनै जेनेबा हरखाबैनो लामा गेजेराव माबा मोनसे जाबाय नोङो थाबाय थानाथ' मिथिया नुवा नोङो हरखाबै एक्सिडेन्ट जाबाय नों पुलिसखौ माजों लिंहरनो हरखाबैनो नों आखायाव मबाइल थानांगोन हा बेबायदि सुबिदा थानांगोन हरखाबै माजों हरखाबैनो न'खरनि मानसिखौ बा पुलिसखौ लिंहरनो हागोन माबा मोनसे बिपद आफद जाबाय न'खराव सोरखौबा लिंहरनो थाखाय थाबैनो मबाइलजों लिंहरनो हागोन दिनै आं गोसो जाबाय आंनि बिमा बिफाजों बिमा बिफाखौ नायहरनो बिनिफ्राय जेनेबा आं दा गुवाहाटियाव दङ दा कार्बि आंलंनि बिमा बिफाखौ नायहरनो थाखाय आङो मबाइल इउज खालायनांगोन नङाबा बोरै नुनो आं दिनै गोसो जाबाय आंनि हिन्जावखौ नायनो आंनि गोसोथोनायखौ नायनो आंनि बिमा बिफाखौ नायनो आंनि बिब' बिनानावखौ नायनो आंनि बिदा फंबायखौ नायनो गोसो जाबाय आं थाबैनो नायनो हाबाय आंनि खामानि अफिसाव जागासिनो दं आं न'आव दङ आं दिनै न'निफ्रायनो अफिसनि खामानिखौ मावनो हागोन माजों मावनो हागोन मबाइलजों मावनो हागोन बैफोरबायदि सुबिदानि थाखाय साइन्टिस्टआ बानायदों दा आं दङ कार्बि आंलं आं दङ गुवाहाटियाव आंनि बिमा बिफा दङ कार्बि आंलंआव आं बेखौ खबर लानो थाखाय बोरै खबर लानो आं थांनानैथ' थांलाय फैलाय आंथ' खबर लानो हाया बेखौ बोरै खबर लागोन आं मबाइलजों खबर लागोन होमबा साइन्टिस्टआ गाज्रि जानो थाखाय बानायदों नामा साइन्टिस्ट बानायनाय प्रत्येकथ' मेसिना मालाबा गाज्रि नङा आरो गाज्रि जानो हाया जों बायदिया गाज्रि जानो हागौ जों बायदिया बुङो ना मबाइला गाज्रिफोर गाज्रि होननानै जों बायदियासो गाज्रि आरो साइन्टिस्ट बानायनाय बुस्थुआ मोनसेबो बुस्थु गाज्रि दिनैसिमबो गाज्रि बानायाखै आरो बानायनायबो नङा जों मानसिनि सुबिदानि थाखाय बानायदों आरो मोनसे खोथा बुंबावदों आं गोदोनि दिनाव आरो मोनसे खोथा बुंबावनो सानो आरोना गोदोनि दिननि मानसिफ्रा मा खालायोमोन माइखौ उरालाव सौवोमोन सोरबा दिंखियाव सौवोमोन हा सोरबा ओरै बै दानि सेन्ट्रेल जेलाव थायोना ओरै माबाग्राया फिदिंग्राया सबाय उनग्राया नै बेफोरजों उननानै गोदोनि मानसिया जायोमोन माइरं बरननानै बेफोरदि उननानै नाथाय दानि साबेसे मानसिया उवालाव माइ सौवो साबेसे मानसिया उवालाव जेनेबा दा बैसागु बोथोर सफैबाय दमासि बोथोर सफैबा साबेसे मानसिया न'नि उवालाव माइरं गुन्दै सौनानै फिथा बानायो साबेसे मानसिया 100 जननि बिथोराव मात्र 7 6 जन बा 10 जना बानायगोन नाथाय बाखि माखासे साबा मेसिनाव सौहोजोबो होमबा बैफोरबादि मेसिनाबो गाज्रि जानांगौमोन जों माइ मिल सौवो माइ मिला गाज्रि जानांगौमोन होमबा गोदोनि बादि जों उरालाव सौनानै जानांगौमोन नंगौना नङा हा दा माइ हाग्रा मेसिन ओंखारदों हा मानसि सुबिदानि थाखाय होमबा बे जों गोदोनि बादिनो आखाइजों हाबाय था माइ हाग्रा मेसिनखौ नाङा माइ गायग्रा मेसिनखौ नाङा जोंनो हा आरो जों जे आबाद मावो आबादाव जोङो बिभिन्न धरननि भिटामिन होयो मेडिसिन होयो बेफोरबायदिखौ सोर बरनदों साइन्टिस्टआ बरनदों होमबा बेफोरबायदिबो गाज्रिमोन बरननाङामोन होमबा जों माखौ गाज्रि बुंनो जों गावनो गाज्रि जों प्रत्येकट' बुस्थुखौ जों मिस इउज खालायो जों जिबायदि बुस्थुखौ जों जिबायदियाव इउज खालामनांगौ बेफोरबायदि इउज खालाया जों गाज्रियावसो इउज खालायो हा आरो आं बुंबावनो थांदों थारमाने थारैनो जोंनि बर' जाथिनि आइजो माहारिया फरायनाय लिरनायखौ गाज्रि मोनमारो नामा दिनै जुदि गाज्रि मोनमाराबा गावनि फिसाखौ उन्दै बैसोआव हाबा हरनो गारनानै आं हिन्जाव जा हौवा जा दाथ' फ्रायानो मिथिया खोमा सासे हौवा फिसाना बेसेबां अधिकार दं बेसेबां अधिकार सासे हिन्जाव फिसानाबो दङ नाथाय बेफोरबायदिखौ जोंनि मानसिया मिथिनो नागिरा बा बुजिनो नागिरा नोंनि हौवा फिसा बा आंनि हौवा फिसाया आंनिफ्राय बेसेबां अधिकार मोनोना बेफोरबायदि अधिकार आंनि फिसा हिन्जावाबो मोनो नाथाय जोङो बेफोरबायदि अधिकार जोंनि फिसा हिन्जावफोरनो होनो नागिरा
मोजां शिक्षा होनो नागिरा मोजां गियान होनो नागिरा ओइ गाबोन समनिनो बेलेगजों हाबा जानानै थांगोन जों न'खर नंखाया नै बेफोरबायदि बुङो नाथाय मालाबा सानदों नामा बै न'खराव थांनानै आंनि फिसा बै न'खरखौ मेनटेन खालामनोबो हागोन ना हाया दिनै माबा मोनसे गोरोन्थि मावबायनो सोरनोबा हाबा हरबायनो बेफोरखौ खालाया गारनो जोङो जुदि शिक्षानि गेजेरजों बिसोरखौ जुदि मोजां लामा देखायलाङोबामोन जोंनि समाजा बेसेबां मोजां जागौमोन आरो जोंनि गेजेराव खायफा मानसिया सोरबा जुदि बिहामजो फरायनो नागिरोबा गाज्रि मोनो मानि थाखाय गाज्रि मोनो आंखौ बुंनो हाया आरोना मा फरायनाय बिहामजो नागिरनाया जोंनि थाखाय गाज्रि नामा फरायनाय बिहामजो नागिरनाया जोंनि बर' समाजनि थाखाय गाज्रि नामा बा जोंनि आइजो माहारिनि थाखाय गाज्रि नामा आरे फरायनाय लिरनायखौ बयबो खालायनांगौ दिनै आंल' नङा नोंल' नङा बयबो खालायनांगौ बयनाबो शिक्षानि गियान थानांगौ नलेज थानांगौ जों जुदि बयबो जुदि शिक्षाखौनो गाज्रि मोनोबा समाजा बोरै उन्नति जानो समाजा बोरै दावगानो जों गुबुन हारिफोरखौ नाय गुबुन हारिनि मानसिफोरखौ नाय दा जोंनि हारिनि मानसिफोरखौ नाय गुबुन हारिया बेसेबां जौगादों जों दाबो गाहायावनो दङ मानोना जोंनि साननाया दिनैसिम गाहायाव दङ बेखायनो जों दाबो गाहायावनो दङ जों मालाबा आपग्रेड खालामनो नागिराखै गावबा गावखौनो दा नोंसोर बादि मालाबा समाजाव फकास खालामगोन ना खालाया जायफोरबायदि मानसिना फरियाल बारा थारमाने जिबायदि फरियाल बारायाव बिसोरना शिक्षा गोनां मानसि थायो जिबायदि फरियाल बुरजानि न'खराव शिक्षा मानसि बारा थायो बा जायना शिक्षा दङ बेफोरबायदि मानसिया नों बायदि आं बायदि रोङै मानसिखौ शिक्षा गैयै मानसिखौ गादबनानै दोननो नागिरो फरियालनि बोलोजों शिक्षानि बोलोजों आयेननि बोलोजों नाथाय जोंथ' आयेनखौनो मिथिया जोंथ' आयेनखौनो बुजिया बे नंखाय आयेनखौ खोन्थागोन नोंनो एबायदि खालायगोन होननानै जों मालाबा जों मिथिनानै मोना जों दिनै फराया लिराबा जों आयेननि खोन्थाखौ जों बोरै मिथिनो बोरै बुजिनो जोङो बे दुनियायाव बेसेबांखि ताकतबर मानसि थाया मानो बेसेबांखि फरायलखौ लानानै नांग्रा मानसि थाया मानो नोंना जुदि शिक्षा दंबा नोंना जुदि गियाननि नलेज दं नोंना जुदि नलेज दंबा नोंहा जुदि जोंनि कन्स्टिटिउसननि नलेज दंबा जों कन्स्टिटिउसनखौ मिथियोबाना हाजारखि गिदिर गुन्दा जाया मानो नोंजों देरहानो हाया बा नोंबो बिजों देरहानाङा मानो अधिकारा बयहाबो समान समान हाजारखि गिदिर फरायलखौ लानानै नोंजों नाङा मानो नोंहा जुदि कन्स्टिटिउसननि नलेज दंबा नोंखौ मालाबाबो फेजेननो हाया नाथाय जोंनि गेजेराव बेफोरनो गैयि थाखायनो खायफा मानसिया फरायलनि मानसिखौ लानानै गावनि शिक्षाखौ लानानै नों आं बायदि मानसिखौ जाम्बा मानसिखौ गादबनो नागिरो आथिं सिङाव दोननो नागिरो जों बेफोरखौबो बुजि आरो जोंनि आइजो माहारिफोरा बुजि बै फरायनाय हिन्जाव मानसिफोरनि माबाफोरखौ मा नोंसोर नुगोना नुवाखै माबायदि बिसोरो नोंसोरथ' मेगनजों नुगासिनो दं समाजाव बेफोरखौ नुबा नोंसोर गाज्रि जानाय नङा नोंसोरबो रोंनांगोन नोंसोरबो बुजिनांगोन जुदि नोंसोर रोङोबा नोंसोरबो मिथिगौमोन नाथाय जों नोंसोर रोङानो नोंसोर बुजियानो बा आंनो रोङानो बा आंबो बुजियानो बा आं सोरखौबा गाज्रि मोननानै मा मोनगोन जोङो मा मोनगोन जोङो जों सानै साथाम लोगो नांनानै जिरायनानै बैनि न'खर बैनि न'खरनि खोन्था बैनि न'खरनि खोन्था बै न'खरनि खोन्था जों रायज्लायस्लायस्लाय बेफोरबायदि समाव जों जोंनि न'खरनि गावबागावनि न'खरनि मोजां सिन्था जों खालायलाय मालायनि न'खरनि खोन्थाखौ सानो दोनथ'नानै जों गावबागावनि न'खरनि खोन्थाखौ जों साननाय नायलाय मालायनि दरजाया औवानि जा दंफांनि जा लहानि जा बेफोरखौ जों मेगन होनो गारनानै आंनि न'नि दरजाया माबायदि आंनि न'नि बेराया माबायदि नै बेफोरखौ ध्यान हो ओरैनो टाइमखौ ओरैनो लस खालायनाङा बेफोरबायदियाव रावनाबो मुलाम्फा गैया बरंस गावबागावनि लस दङ नों ओरैनो टाइमखौ बारगा हरगोन बे टाइमाव जुदि नों न'खरनि खामानि मावोमोनबा न'खरनि खोथा जों सानोमोनबा गामिनि लोगो हिसाबै धेमालि खालायबाय दसे दनै धेमालि खालायबाय बाखि टाइमाव गावबागावनि न'खरनि खामानियाव जुदि ध्यान होयोबा आंनि फिसा मा खालायदों जोंनो मालायनि फिसा मा खालाय जोंनो बेफोरखौ नाङा थाखाय नोंखौ जुदि कच खालायदोंबा नोङो बुंनो हायो लिगेल एक्सननि गेजेरजों बे खोथाखौ बुंनो हायो नाथाय ओरैनो मिसा मिसि सोरनिबा खोन्था सोरनिबा हिन्जाव मा खालायदों सोरनिबा हौवाया मा खालायदों सोरनिबा फिसा मा खालायदों सोरनिबा बिहामजोआ मा खालायदों बेफोरखौ जोंनो मानो नांगौ बेफोराव जोंना मा मुलाम्फा जायो बरंस गावबागावनि टाइम लस जायो बा गावबागावनि इज्जतआ निलाम जायो मालाबा जोङो गावनि गोसोजों साननानै नाय गावनि गोसो गोरबोखौ जों खेबसे साननानै नाय गावनि दिमागखौ हाथायनानै खेबसे साननानै नायलाय नोंथांमोना जुदि आं मिसा खोन्थाखौ बुंदोंबा आं बेफोरबायदि खोथाखौ आं जोंनि आइजो माहारिफोरखौनो बुंगासिनो दं आरोना मानोना हौवा मानसिनिख्रुइ हिन्जाव मानसिना बुजिनाय सक्तिया बांसिन थायो नंगौ नामा दिनै फिसा हौवाया खामानि मावनो हायो फिसा हिन्जावा खामानि मावनो हाया नंगौ नामा जोंनि बेयावसो बेफोरबायदि बेलेग गुबुन जायगायाव थांनानै नाय सासे हौवा फिसा मावनो हायै खामानिखौ सासे हिन्जाव फिसाया मावनो हायो नोंसोर नुवाखै बुजियाखै दाबो दुनिया माबायदि ग्रथ खालायदों दुनिया माबायदि आगबारिदों अखाफोराव थांनो हाबाय जोंनि भारतनि मानसिया नाथाय जोंनि भारताव थानाय जोंनि बर' मानसिया दिनैसिमबो जोङो
गावनि खर'सिमबो दावखोनो हायाखै गियानाव आयेनाव गावनि रोंगौथियाव गावनि आथिंनिफ्राय गावनि खर'सिमबो जों दाबो दावखोनो हायाखै मालाबा एसे साननानै नाय जों मिसा मिसि टाइमखौ बरबाद खालायनाङा थ' होनबा खोन्थाफोरखौ खोनानै गोबाङा दुखु मोनगोन जानो हागौ एसे साननानै नाय आं मा खोन्थाखौ बुंदों आं रावखौबो गाज्रि बुंनाय खोन्था नङा नाथाय समाजाव नुबोबादि नुबाय थानायखायसो आंबो गाव एसे दुखु नाङो बोरैबा नाङो आरोना आरो जों मोनसे समाजावनो थानाय दिनै सोरबा न'खर माबा मोनसे गाज्रि जायोबा जोंबो निट गाज्रि नाङो बेबायदि जानाङामोन जानाङा सोरांबानो जों नुलायलायो होमबा आं बारा गोलाव खालायनो सानला गोलाव जाबाय भिडिअआ थ' नोंथांमोना नायनानै जुदि माबा मोनसे बे भिडिअनि गेजेराव माबा मोनसे अपिनियन माबा मोनसे होननांगौ दंबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों होनहरगोन होननानै आं मिजिं थिनाय थाबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावनाङा आरो शेयार खालाय जाहाथे बयबो भिडिअखौ मोननानै नायो आरो खोन्थाफोरखौ बुजिलायो आरो थ' होमबा दिनै समाव दोनथ'बाय लोगो मोनलायगोन उन समाव होमबा लोगो मोनफिननायनि मिजिं थिनानै दिनै समाव दोनथ'बाय बाय बाय जय आफा इसोर बोराइ बाथौ आल्लाह जिजास